हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि YouTube चेनेलाव खुलुमनाय जासिहरबावबाय। दिनै बैसागनि 2 तारिख ओमफ्रायो रंजानायनि दिन ना ओंखायनो लोगोफोरजों रंजाफैबाय आङो। ओमफ्राय नैबेयावनो दङ लोगोफ्रा। ओमफ्राय दा खोन्थानोसै आङो नोंथांमोननो मोसानायखौ बैसागुनि माने ब्लग लानानै फैगासिनो ना सासे आगैया, ओंखायनो माने बैसागुनि ब्लग लानानै फैबाय आं। जों मोसानायखौ नोंथांमोननो खोन्थानोसै। होमबालाय थ'दो दे आगैमोन। नुबाय दा आंनि लोगोफोरखौ बैसागुनि फुरा रंजागोन लोगोफोर। दिनै गाज्रि दामोन दे। बैसागु बोथोराव बयबो एसे माने गावबागाव मा होनो फेस्टिभेलखौ एसे मानिनांगौ ना।
बोसोराव खेबसेखौ एसे मानिनांगौ ना रंजानांगौ फुरथि खालामनांगौ लोंनानै जानानै जे रंजानाय बेल' नङा ओमफ्राय ओरैनो इन्टारेस्ट लानांगौ आरो जिरायथ'बाय आङो दसे लोगोफ्रा हनै मेंलायलायबाय गोलोमजोबखाबाय बोसोराव खेबसेखौ बयबो रंजानांगौ सनाफोर रंजा नोंसोरबो बिमा बियो बिखुनजो जानाय मोसानानै मेंबाय लोगोफोर नोंथांमोनहा ब्लग माने बैसागुनि ब्लग लाबो आब' होननायखाय आङो लाबोबाय सासे आगैया बुंहरबाय थादोंना नोंनि थाखाय लाबोबाय आङो आगै बैसागुनि ब्लग लानानै फैबाय मोसानाय नायबानो जाबाय मोसानोसैलाय जों दे दसे मोसायो नामा होनदों बेगोन गोथावथार नै सबिता जोंहा गोथावथार लोंदो गोथावथार Ada deh? Oh, kalau sana deh? Oh, I love you. Halo, sorry. बिनावबो ओरै जाहरलायबाय हनै नाबे नंगौ दा हेलौ लोगोफोर सनाफोर बिखुनजो बिहामजो सना लोखिफोर मोसादों जोंहा बैसागुनि हेपि बैसागु रंजालि बैसागु बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय सनाफोर फैदो लागाव बाय बाय सना बाय बाय बैसागु खम मोजां नुदों ओरैबो बिखुनजो ओरै बिजावजालि हेपि बैसागु सनाफोर दिनै जोबोर खुसि बैसागुनि थाखाय बयहाबो जोबोर खुसि ना बैसागुनि थाखाय रंजालि बैसागु दिनै लोंबानो जाबानो जे बैसागु जायो बे नङाना सनाफोर एसे बेरायना मानि बैसागुनि नामै एसे बेरायबाय जोङो बर'नि नेम माबाखौ फालिबाय जोंबो नेमखान्थिखौ गोदोनि बर' बोरायनि ना गोदोनिफ्रायनो सोलिबाय थानाय बैसागुआ बोसोराव खेबसे रंजाबाय माब्रै दं लोगोफोर जोंथ' जोबोद हेपि सनाफोर लोंनानै जानानै जानला मोनला माने जानला मोनला जानो नाङा ओमफ्राय ओरैनो गोसोबायदि ओरैनो एसे फुरथि खालामबानो जाबाय मोसानानै लोंनानै जेनेबा जानानै बांद्राय अभार जानो नाङा गाज्रि जायोना ओरैनो दानि जुगाव खालि बिराद गाज्रिल' खोनायो माबा लोंनानै जानानै एक्सिडेन्ट जानाय मानाय बायदिसिना बेफोरबायदिल' खोनायो ओंखायनो गावबागाव हुसियार मोजाङै मोजां माने बैसागुखौ फालिबानो जाबाय आगैमोन गावबागाव थाल लानानै मेंबाय बैसागुनि मोसानानै नै बेहाय मोना हामसै दा बिसना फट' लानो होननाया जानो होननाया जोंना फैसाया
सनिया मेथाइ जानो बेसेबां नांगौ 20 थाखा 20 थाखायानो जायो दायो थांसै ना माबायदि गारि सालायो आं बेबायदि गारि सालायनायखौनो बायो मारैबा ना गारिफोरखौ लासै लासै सालायबानो जायो आं बिराद मारैबा मोनो मालायखौ नायनानै गावबा गाव जिबना माबायदि बेसेबां जिबना मैलो गोनां बेखौनो मैलो खालामा मानसिफ्रा लोंनांगौ जानांगौ थैनांगौ होननायसो दा
जोंनाव फैदोंमोन ओमफ्राय जोंनिफ्राय ओंखारलांजोब्बाय आरो लोगोफ्रा ओमफ्रायो दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन लोगोफोर होमबा दोनथ'लायनोसै फारि फारि ओंखारलांबाय आंना लोगोफ्रा सनाफ्रा मोसाहैबावगोन ओरै गामियाव ओमफ्राय आं थांनाय जानाय नंला बिजावजालि थांगोन आरो ओमफ्राय सासे नङाथ' सासे न'आव थानांगोन ना ओमफ्राय होमबा दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन सनाफोर दोनथ'लायनोसै दे बाय बाय